हाय आं राकेश आर बर'सा दिनै माबोरै इउटिउब चेनेल खुलियो बेखौ बड' रावजों फोरमायगोन। गिबियावनो नोंथाङा आंनि जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक आरो कमेन्ट होनो दाबाव। गिबियावनो नोंथाङा फायारफक्स बा क्रमआव थांनांगोन। बेनिफ्राय नोंथाङा इउटिउब होनानै गुगोलाव सार्च खालाम। जेब्ला नोंथाङा सार्च खालामगोन अब्लाना नैबे इउटिउब मोनसे फैगोन। नोंथाङा बेवहाय क्लिक खालाम। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा इउटिउब जे चेनेल बे पेजआव चेनेलनि जे पेज बे पेजआव नोंथाङा मोनगोन। बेनिफ्राय नैबे आगदानि गोजौथाराव बे साइन इन दङ। बे साइन इनाव नोंथाङा क्लिक खालाम। जेब्ला नोंथाङा क्लिक खालामगोन अब्ला नोंथाङा नैबे जिमेल नोंथांनाव जिमेल मोनसे एकाउन्ट थाथारनांगोन। आरो जिमेल माबायदि खुलियो बेखौ आङो सिगांनि जे आंनि टिउटरियेल भिडिअ बेवहाय आं खोन्थाखाबाय। नोंथाङा नायनानै बुजिनो हागोन। आरो नै आंहा जिहेतु जिमेल खुलिखानाय दङ बे हिसाबाव आङो सिंथारनि जे पेज बेवहाय आं क्लिक खालामगोन गोदान एकाउन्टनि थाखाय। आरो जेब्ला नोंथाङा बेवहाय क्लिक खालामगोन अब्ला नोंथांनि जे पासवर्ड बे पासवर्डखौ बिगोन। आं बेवहाय आंनि जे जिमेल एकाउन्ट जिमेलखौ आङो क्लिक खालामगोन। क्लिक खालामबाय। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि जे जिमेलनि पासवर्ड बे पासवर्डखौ सिगाङाव जि होदोंमोन बेखौनो होनांगोन। आं बेवहाय आंनि जे पासवर्ड बे पासवर्डखौ आं होबाय। बेनिफ्राय नोंथाङा नेक्स्ट खालामना हो। जेब्ला नेक्स्ट खालामगोन अब्लानो नोंथाङा इउटिउब चेनेलनि जे पेजनि जे सोद्रोमा नोंथाङा जाहैगोन। जिहेतु नोंथाङा इउटिउब चेनेलनि थाखाय साइन इन खालामबाय। जेब्ला नोंथाङा बेवहाय साइन इन खालामगोन अब्ला नोंथांनि जे चेनेल बे चेनेला जे नोंथांनि जे जिमेल बे जिमेल एकाउन्टनि मुंजोंनो जाहैगोन। नाथाय नोंथाङा बे जिमेलखौ सोलायनो गोसो गैया अब्ला नोंथाङा बेखौ नैबे साथारनि जे लग' बे लग'आव क्लिक खालाम। जेब्ला नोंथाङा बे लग'आव क्लिक खालामो अब्ला मोनसे पेज फैगोन। बे पेजआव माइ चेनेल दङ। नोंथाङा नैबे थांनांगोन क्रिएटर स्टुडिअ बेयाव क्लिक खालाम। जेब्ला क्लिक खालामगोन नोंथांनाव मोनसे पेज फैगोन। बे पेजआ जाहैबाय नैबे बेफोरबायदि इउ मास्ट क्रिएट ए चेनेल टु आपल'ड भिडिअस। नोंथाङा मोनसे भिडिअ आपल'ड खालामनो थाखाय जायखिजाया भिडिअ आपल'ड खालामनो थाखाय मोनसे चेनेलनि गोनांथि। बेनिखायनो नोंथांखौ क्रिएट चेनेल मोनसे चेनेल बानायनो होदों। अब्ला नोंथाङा जेब्ला बेखौ क्लिक खालामगोन अब्लाना नैबे नोंथाङा जिमेल खुलिनाय बे जिमेल खुलिनायजों नोंथांनि जे मुंजों नैबे चेनेला जादों। जे आंनि मुङा आं बेवहाय जिमेलखौ नाम दोन्दोंमोन राज बर' फार्स्ट नेम एन्ड लास्ट नेम बे नामाव दोन्दोंमोन आङो। अब्ला बे एसेबां बेयाव खुलिनो गोसो गैया। अब्ला आङो जे गोदान मुंजों जे आंनि इउटिउब चेनेलनि मुंखौ दोननो सानदों आङो बै जिमेलनि नामखौ सोलायनो गोसो गैया। बे हिसाबाव आङो गोदान नामजों दोनगोन। दा सिंथारनायाव दङबा इउज ए बिजनेस अर आदार नेम। दा गुबुन मुंजों बिजनेसनि थाखाय बा गुबुन मुंजों बेखौ दोनगोन। अब्ला बेवहाय नोंथाङा क्लिक खालाम। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो मोनसे फैगोन। बे जाहैबाय ब्रेन्ड एकाउन्टनि थाखाय। बे जाहैबाय मा टु क्रिएट ए निउ चेनेल क्रिएट ए ब्रेन्ड एकाउन्ट। बे हिसाबै नोंथाङा गोदान ब्रेन्ड एकाउन्ट खुलिनो नैबे इउटिउब जे मुं बे मुङा नोंथां प्रपार जानांगोन। जायखौ नोंथाङा जे जि भिडिअ नोङो जायखिजाया नों भिडिअ आपल'ड खालामगोन बे आपल'डआ बेजों रिलेटेड जानाय नों चेनेलनि मुंखौ दोननांगोन। बे हिसाबाव नोंथाङा बैखौ गोसोखांनानै जे नोंथाङा बे भिडिअ जायबायदि भिडिअ हरगोन बेबायदिनि नोंथाङा चेनेलनि मुंखौ दोनबाय था। आं बेवहाय दोनगोन मा बर'फोरनि सोमोन्दै आं खायसे बेवहाय भिडिअ आपल'ड खालामगोन। बेवहाय आं एबाउट बड'सनो खालामबाय। बिनि उनाव आङो क्रिएटआव क्लिक खालामनो हागोन। जेब्लानो क्रिएटआव क्लिक खालामगोन अब्लानो नोंथांनि चेनेला जागोन। नाथाय बे नङा, नोंथाङा बेखौ बै पेज फैनाय लोगो लोगोनो नोंथाङा इउटिउबनि मोनसे ब्रेन्ड एकाउन्ट बा एकाउन्टआ नोंथांना जाबाय इउटिउबनि। नाथाय नोंथांनाव फैसा आरजिनो थाखाय बा नोंथाङा बे भिडिअखौ मनेटाइज खालामनो थाखाय मेक्सिमाम 10,000 10,000 नोंथांनाव जे नोंथांनि चेनेलखौ नायनाय बा भिउआर थानांगोन। बेनि उनावसो नोंथांखौ इउटिउबा नोंथांनो फैसा डिलिभार खालामगोन। बे हिसाबाव नोंथांनाव मेक्सिमाम 10,000 भिउआर जाना बेवहाय आं गोदान नैबे जायखिजाया मोनसे भिडिअ आपल'ड खालामनो सानदों।
बेनिफ्राय थांबाय आं जिहेतु भिडिअ मोनसे बानायखादों बे भिडिअ थांबाय बेहाय आंनाव गुबुन मोनसे पेजाव थांगोन डेस्कटप थांबाय बेनिफ्राय बेवहाय आङो सिंथारनिबा क्रिएट जिमेल बेवहाय थांगोन बेवहाय आं बेखौ क्लिक खालामबाय जेब्ला आं क्लिक खालामगोन अब्ला मोनसे पेज फैगोन बिदि फैगोन अब्ला नोंथांनि भिडिअ आपल'ड जागासिनो अब्ला नोंथांनि जि नैबे भिडिअनि जे टाइटल बे टाइटलखौ नोंथाङा जाबायदि भिडिअ आपल'ड खालामदों बे भिडिअ आपल'ड खालामनाय बायदि टाइटलखौ दोननांगोन जे नोंथाङा माबायदि भिडिअखौ बानायदों बेजों रिलेटेड थानाय मुं जे सुबुङा गोरलैनो मोनो बेनि उनाव डिसक्रिपसन बे डिसक्रिपसना मोजां जानांगोन जिहेतु नोङो जा बिदि भिडिअखौ आपल'ड खालामदों बेनि सोमोन्दै एसे लिरनाय थानांगोन आरो लोगोसे नोंथांनि चेनेलनि सोमोन्दैबो बेवहाय एसे लिरनांगोन बेनिफ्राय सबसे इम्पर्टेन्ट नैबे टेक्स्ट जायनो नों बेखौ टेग खालामगोन बे टेग खालामनायनि जे मुं बे मुंखौ नोंथाङा जायनो हरगोन माने भिडिअखौ नों टेग खालामगोन बेखौ नोंथाङा लिरनांगोन आं बेवहाय एबाउट बड'स आंनि चेनेलखौ लिरगोन आं बेनि उनाव आङो राकेश आरो बर'सा बेवहाय आङो टेग खालामगोन बेनि उनाव आङो टेग खालामगोन आंना मोनसे चेनेल दंबाय बड'लेण्ड टाइम्स टिके बेवहाय आं टेग खालामगोन बेनिफ्राय नोंथाङा नैबे बेवहाय पाब्लिक दङ बे पाब्लिकखौ आनलिस्टेड खालाम बेनि उनाव नोंथाङा दान खालामनानै दान खालामबाय बेनि उनाव नोंथांनि जे इउटिउब बे आपल'ड जागासिनो भिडिअआ जेब्ला नोंथाङा बे भिडिअ आपल'ड जाबाय थागोन नोंथाङा मोनसे खोथाखौ नट खालामनो गोनां जे जिखिनि भिडिअ आपल'ड खालामबाय बियो खमसे खम नोंथांनि चेनेला ग्र' जानो थाखाय 10,000 भिउवार जानांगोन बेनि उनावसो नोंथाङा बेखौ मनेटाइज खालामनो हागोन आरो बेनि सिगां नोंथांनाव मोनसे नैबे गुगोल एडसिनाव नोंथांनाव एकाउन्ट थानांगोन बे गुगोल एडसिनखौ इउटिउबजों माबायदि लिंक खालामो बेखौ आङो इयुननि जे भिडिअ बे भिडिअ आं खुंनागोन बेनिखायनो नोंथाङा जे आंनि चेनेल इउटिउब चेनेलनि दिनैनि बे बुरजायनाय बेखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक्स आरो कमेन्ट्स आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों थेंक इउ